Mendingna salah, थै साला थै आंजों नांनो फैनाया साला आंखौ सिनायाखै नोङो हाबिला आंखौ सिनायाखै आंनि न'आव फैनानै साला थालास खालामनो फैदों नोङो आंनि न'आव नागिरनो फैदों आं न' सारनो सायाखै मोनदोंनो सालाया मोनदोंना थैदो दानिया साला थै साला मानसि सिनायाखैमोन नोङो मानसि सिनायाखै आंजों नांनो फैनाया मोनबायना मजाया आंजों हायो नामा सोरबा आंनि न'आव फैना बेयाव जासुस खालामफैग्रा आंखौ जेलाव हैग्रा सोरलै नोङो आंखौ जेलाव होनो फैदों साला दा माबोरै मोनखो नोङो दा माबोरै मोनखो थै साला थैदो साला थै मा खालायफ्लांखोलै आङो बे हाबिलाय थैमारबाय नामालै थैमारबाय नामा हाबिलाय थैबाय नामालै थैबाय नामालै मा खालायफ्लांखोलै आङो दालाय मा जाबावगोन थैमारबाय नामा र' आंखौ नायनि आङो थैबार सेस जागोनलै आङो हां लागासिनो दे थैयाखै बेहुस जाबाय खोमालै बे माखौथो नांलाबायनो फै साला हिनजाव जानानैनो हिनजाव बायदि सिख्ला बायदि जाना थानांगोन बेयाव साला हौवाला बायदि देखायनो फैयाव आंजों नांलायनो फैदों बेयाव आंनि न'आव साला दा मोनदोंना बेहुस जाबाय दा बे अभार गाजा हाबिलाखौ मा खालायनांगौ दा बेयो दा मा खालायनांगौ बेखौ बुथारथारनोबो हानाय नङा आरो फोथांनाबो लाखिनो हानाय नङा बुथारबाबो आंहा प्रब्लेम जागोन दा आरो फोथांना लाखिबाबो प्रब्लेम जागोन मा खालायदां हाबिलाथ' सिरि मोननायनि उनाव आंखौथ' खोन्थाजोबगोनलै आं बेबायदि खालायदों आंनो न'आव सावदों केरासिन दुंनायनि बाथ्रा आरो आं बेखौ बुनानै बेहुस खालायना दोन्दों होननानै बेफोरखौ खिन्थाबाथ' गामिनि मानसिफोरा आंखौ हमगोनलै होखारहरगोन मा खालायनो हामगोन दा आंहा मा खालायदां बे साला पापि हाला बोरायाबो आबौआबो साला ओरैनो गाजासोल' खुगायाल' गाजा दा नांगौ समाव फैयाखै अरांखौबो बे पापि बोराया साला बे हाला बोराया थानायमोनब्लाबो बेखौ हाबिलाखौ बुथारनो हाखागौमोन बेयो मालाय माबाबा लांनानै बुथारहैगौमोन दाथ' आं बे जायगायाव बुथारनोबो हायालै बेखौ दाथ' हाबिलाखौ फैनायखौ सोरबा नुदों खोमाबा बेथ' खोन्थाबोदों खोमालै सोरनिबा सिगाङाव बेथ' अख्रां सिगाङाव खिन्थादों खोमालै जोंनाव फैदों होननानै मा खालायनोदां आङो बेखौ मा खालायनोदां बुथारनोबो हाला माबोरैबा जुदि बाथ्राखौ मोनथिनांगौ आंनि थार बाथ्राखौ पुलिसा लांखागौ आंखौ आरो आंखौ जेलावसो दोनहैगोन मा खालायनोदां बेखौ बुथारनोबो हाला सालि बे साला सुनि ग्रहआ जों गामियाव फैनानै साला सुनि नांबाय आंहा साला सुनि ग्रह हाबिला मा खालायनो हामगोन दा बेखौ मा खालायनो आङो मा जाखोथाय आब'आ मा दाबो सफैयाखै आब' हाबिलाया आब'आ दसे बुंदोंमोन थाबनो फैगोन होननानै नायनानैल' दाबो सफैला माथो थांमारदोंनो थांमाराखै आब'आ जाख्ला लोङानाव नि जाख्ला मोननाव खेबसे थांना फैनोसो हामगोन नायना फैनाया बारिथिं फैनांगौमोन दासिम माथो खालायबाय थानो बियो जाख्ला मोननायाव थाब फैगोन होननाबो बुंखादोंमोन आरो माबा जाख्लायाबो गैया होनना बुंखादोंमोन मा ना आब' सुखि मोननावसो थांबाय ना जाख्लायासो नुबायबा आब'खौ बिसिनियाव थांनायखौ नि सोरबा नुदोंसो मा खालायनो दे दा आङो आंथ' जाख्ला मोननाव थाङाबो ना आब' सुखि मोननाव थांना सोंना फैनो नामा आब' सुखि मोननाव थांनो र' नागिरहैनो आङो आब'खौ माबार आब' सुखि जोङो आब' हाबिलाखौ नुदों नामा नोङो नोंसोरनाव फैनायमोन नामा आब'आ राजा अख्रां फैयाखै माथो नोंसा आब'आलाय दिनै जोंनावल' फैयाखै माथो मैयासो फैदोंमोन आब'आ गैया गोबावथार जाबाय आंलाय माथो नोंसानावसो थांदों नामा मबाइल चार्ज हैनो थांदों सानदोंमोन आं गैया न' राजा जोंनाव फैयाखै आबैनावसो थांदों नामा नङाबा गामियाव दं खोमा सोरनावबा गोबावथार जाबाय नामा एसे गोबाव जाबायानो बेखायनो नागिरदों आं दं खोमा दे सोरनावबा दायो थांगोन आब'आ बुंदोंमोन आंनि सिगाङाव रावनिबो सिगाङाव खोन्थानाङा आंखौ जांख्ला मोननाव थांदों होननानै दा आं मा खालायनो आब'खौथ' नागिरनानो मोनला आब'आ जाख्ला होनावसो दं नामायबा बेनिफ्राय आब'आ आंखौ जाख्ला मोननावबो थांनो होखायाखै गोबाव जाबाबो थांनाङा होनना बुंदों दा आं अबाव नागिरहैबावनो आब' सुखिलानावबो गैयाबा आबै लोङानावबोथ' थांखाबाय आं इसानावबो गैया अबाव थांदों होनबा आब'आ रावनिबो सिगाङाव खिन्थानोबो होखायाखै जाख्लाया मोनथिगोन होननानै होनबा दा अबाव नागिरनो आं आब'खौ ना जाख्लायासो आब'खौ मायबा खालायबाय आब'आथ' बुंदोंमोन जाख्लाया न'आव गैया होननानै सोरनि सिगाङाव मा बुंहैनो दा आं मा खालायनो नङाबा दसे नेबाव थानसै नङाबाथाय थांसै आङो जाख्ला मोननियावनो नोंहालाय अबावबा थांनो नागिरदोंमोन नामा
थांनायालाय नै माबायाव एसे सकआव थांनो नागिरदोंमोन। ए आथुर जादोंबालाय होमबालाय खोथाखौ गुबुन सानखालि फैनानै रायज्लायसिगोन खोमा दे गाबोनफोर फैनानै नोंहा सकआव थांबालाय दे होमबालाय दे थांगोन दे एसे गोबावबाबो जेबो नङा मा खोथामोनबा खोथाया माबामोनहाय नोंसा माबा गुथालाथ' साख्रि मोनबाय साख्रियावबो थांबाय दा बेनिफ्राय बिना खोनादोंमोनबो एसे माबा माबि दा बेसे सैथोबा माने खोथा माने खोनानाय माने माबाहाय बे बिना मोजां मोननाय होननाया थारमाने आङो मोनसे माबा लानासो फैदोंमोनहाय सासे सिख्लानि सोमोन्दो लानासो फैदोंमोन नोंसानाव सिख्लानि सोमोन्दो माने मा गुथालनि थाखाय सिख्ला सोंनो फैदोंमोन नामा औ बेखौनोथ' सोंगोन सोङा फैथारबाय आं दा एसे माइबा बे खोनादोंमोनबो दाबा बेसे सैथो बेखौबो मिथिला नालाय बेनिखायनो सोंथारनो फैबाय आं नोंसानावनो मा होनो नोंसा होननानै बिना खोनानायालाय माबा मोजां मोननायखौ बुंदों आरो ना औ मोजां मोननायफोरा दङ होननानैबो खोनाज्रां माज्रां नंगौना नङा बेलाय मोजां मोननाय दङ गुथाला औ मोजां मोननाय दङ दे बे हाबिलाया बेखौनो मोजां मोनो बेखौनो हाबा खालायगोननो ट्रेनिंनिफ्राय फैबा ए बे हाबिलाखौनो बैसिनि मास्टार लागानिया बे सिख्लाया जि खारखोमा लांदों बे सिख्लाखौनो गोसोथोयो होनबा नोंसा माबाया गुथाला औ बेसे गोबाव बेहुस थाबावगोनबा बे आरो मा खालायनो आं दा सोरबा नुफैब्लाथ' दा सेस जागोन ना बेखौ मोखां सिङां खाथेनानै न' सिङाव बन्द' खालामनानै साला माबा खालामना दोननो हांगोन बेबायदि मुसुना दोननो हांगोन नामा बन्द' खालामनानै मानसिखौ दा बेबायदिबोलाय माबायदि खालायनो बेबायदिबो खालायना आंहा एसेबां प्राइभेसि थानाय प्राइभेट रुम गैया मानसिफोरा आंनाव सानफ्रोमबो लोगोफोरा थांलाय फैलाय खालायबाय थायो दा बेबायदि जायगायावलाय अबाव दोननो हानदा आंलाय आरे धै साला मानोथो फैनायलै बियो जोंनावलाय सासे बुथारनानैसो दोननानै गोथां फबनासो दोननाया हामगोन बेखौ साला माबायाव बे न' उनखिं थांनानै ओइ जाख्ला दंना गैयालाय ओइ जाख्ला सोर जाखोलै सोरबा फैबाय खोमा जोंनाव मा खालायनो सोरबा फैबाय खोमा दरजायाबो खेंनाय दंना गैयाब्रा दरजा खेंनाय माथो जादोंब्रा ओइ जाख्ला ए भगबान बेबो बेहुस दं बेखौ लांनोबो हाया मुखा दा दरजाथिं दा रुम सिङाव हाबफैबा बाथाय बरबाद जाखागोन आं र' नै थांगासिनो सोरथो सैमा मोखां नुजाफैलायखो बेयाव बेबायदिसो खोथाया नाङा जोंहा दंखायो जोंहा मालाय गुथाला हाबिलाखौनो मोजां मोनखायो बेखौनो लाबोखागोननो ट्रेनिङा जोब्बाथाय बेखौनो बिसोरखौ जोंहा ट्रेनिङा जोब्बा हाबा खालामना होखानोसै आयौ नोंसाबो बे सिख्लाखौनो लाबोसिगोन होनबा बे रुवाथिसो नङा बियो माथो फरायाबोनो माथो रुवाथिसो थायोमोननो आगोलो बै मास्टार लाङानियानो नङा होनबा माथो आगोल रुवाथिसो थाबथिङोमोननो मा खोथा जाखो बेलाय रुवाथि थाबोला बिहामजो लाबोनो हाया होनबा रुवाथि थाग्रा मानसिया माबा नङा नामा मानसि नङा नामा बेखौ बिहामजो महरै गनायनो हाया होनबा फरायग्रा गोरोंफोराल'सो होनबा बिहामजो जानो हायो होनबा नङाहाय थेवबो जेनेबा बे नोंसा गुथाला एथ' फरायनाय साख्रि मावलायनाय बेबायदिखौनो लाबोसिगोन होनबा नै आं बुंनाया बेसे मोजां न'खरनि फरायनायबो बेखौ लाबोबा बेसे मोजां जागौनो नोंसा नाङाहाय मोजांबाबो दालाय फिसौज्लाया मालाय बेखौनो गोसोथोलायखायो सानैबो मोजां मोनलायखायो फरायबाबो फरायाबाबो बेखौनो लाबोसिगोन आरो जोंहानो ओरैनोबाबो मोजां सासे बिहामजो न'खर बेंनो हाग्रा न'खर सालायनो हाग्रा बिहामजोसो नांखागौ आयौ नोंसाखौबो बुजिस' हालाहाय बेफोरबायदि लेखा रोङि सिख्लाफोरखौ बिहामजो लाबोनाया एसे प्रब्लेमानोहाय देनांलाय गथ' गथायफोरखौलाय सोरथो फोरोंगोन नोंसालाय दा गोरों गोरा बिहामजो लाबोब्ला मालाय गथ' गथायफोरखौबो फोरोंहोनो हायो है बेफोरलाय मा बेफोर उननि बाथ्रा बेफोरखौ सानाखै आरोलाय मा फरायाखै बे क्लास 8सिम फरायखादोंना बे मेट्रिकल'सो बेबो गोरोंखामोननो मालाय बे बिमा बिफाया थैनायखायसो फरायनो हायासै गथ' गथाय फोरोंनायालाय आरो मासि बिफा दोङो नै बिबैया दोङो बिमानि माखासेयालाय बिसोरनो फोरोंगोन आरोलाय दानालाय सोर गथ'फोरखौलाय बिमाफोरा फोरोंलोहाय टिउसनावसो हैखायो माथो औ दाना बेबायदिनो जाबाय आरो एसे एलाखौलाय उन्दै थाखोनिफोरखौलाय बे क्लास 8सिम फरायनायफोराबो हाखायोना दे नोंसा गोसो गैयाबालाय माथो बुंबावनो आं आरो मोजां सोमोन्दो जानायखाय जेनेबा मोजां जागोन होननानै सोंफैदोंमोन आरो नोंसानाव नाङा दे जानाय नङा बिसिनि खुगानिफ्रायसो मोनथिबाय रितुआ क'क्राझारावनो थायो थारमाने
बे जायगायावनो थायो बेखौनो साला सैमा मोसौफोर बायदि नागिरथिंबाय थादोंमोन आं दा आं बे जायगानिफ्राय खारखोमाथारनांगोन बे रितुनि न'खरनि मानसिफोरखौ सासे खालायना बुथारजोबगोन आं बे शेरिखौ उनाव नायगोन आं बिसोरखौ उनाव सेटेलमेन्ट खालामगोन आं दा गिबियावनो आङो बे जायगानिफ्राय खारखोमाथारनांगोन र' दाहाय सोरबा हाबफैबानो आं थैनाय जाफ्लानानै थैनाय बायदि एक्टिं खालायफ्लाना थानांगोन आं सालाफोरा गारामाराजोंनो रायलायनोनो हाला आङो सालिफोरा खारग'ग्रोनि दिनैनो थैनाय बायदि फाव खालायफ्लागोन आं बिसोर सोरबा फैबानो थैफ्लाना थागोन हांखौ दसे बन्द' खालायना थाफ्लागोन आं बिनिफ्राय सोरबा जाय फैयो बेखौनो अरख्लाबखागोन आं आरो मायबा बुस्थुफोर मोननायबा हामगौमोन सोरबा फैबाथाय एटेक खालायनो ब्लेड गुना मायबा गोलैना थानाय मायबाफोर मोननायबा हामगौमोन